खुलुमबाय आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजियाव भगबाननि महर लानोसोनाफोर दामुगा हिनबाय ब्लग्सफोरा जोबोर सिनायलांबानो जाबाय आरो माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय येस आब'आ आगैमोन सोरबा सोरबा बुंबाय दंमारो आब' आगै नोंनाव सबाय बिमाया बिरादनो दंमारो ओंखायनो इन्ट्र' खिथाबाय थायो आङो सोरबा बुंदोंमोन बे इन्ट्र'खौ होननांला मोजां खोनाया होननानै बाट आं माने फार्स्टआवनो सारेन्डार जाखायो आरोना सबाय मा नालाय सबाय माखुनु लाखुमा गैया गालानि फिसा थालि होननायसो आंना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों आरोना ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबाय आरोना मा होनो बोराय फैनानै लोगोखौ एकदम नायफिना जागासिनो दङ सिबाय ओमफ्राय आंखौ रायै दिनै मानसिया जोंनाव फैथारबाय आरोना एसे हामनानै दंथारो मानसिया हामनानै दं मानसिया बेबो आं बादि देहाया बायफ्लेनाय जानानै दं आरो मिन्थिया बिमा बुरै बोरैबा नालाय बिस्रा गस्लायानो हलं गलं ओमफ्राय आंहा हाजार बायफ्ले बुफ्लेबाबो हामफेरा आरोना ओमफ्राय बेहा मालाय हनै हामबुनानै दं एकदम ओमफ्राय माबानिसो ओमफ्राय गरम बोथोरनि ड्रेसावसो दं आरोना एकदम ओमफ्राय र' बिथांनि चेनेलावबो जों सानैनि भिडिअ फैगोन मोजाङैनो फैगोन आरोना ओमफ्राय मबाइलखौनो लाफायाखैनो आसोलसो माने फैनायनि टारगेट गैयामोन मानसिया गाबफ्राव गुफ्रावसो बारस' जंगलिजोंसो फैदों ओरैबायदि आरोना ओमफ्राय हाइलुनि ब्लग सनाफोर नोंसोर दा सार्च खालामनानै नायहैनोबाबो आंनि चेनेलाव आं एसे होनानै दोनगोन थांनानै नायहैबानो जाबाय आरोना अननानैहाय गावजों गाव होलाबायहाय जाय खुलि बेखौनो आंथ' बर'जों बर'बानो थुलाबायनो थाङो आनलिमिटेड नटिफिकेसन फैनायनि लिमिट गैया आंनाथ' गावजों गाव थुआबा माथो बेनिफ्राय मा होनो नोंगौ आंबो थांनानै एसे बिथांजों रायज्लायहैनो सानगासिनो दंमोन आरोना लोगो मोन्दोंबाबो दसेल' लोगो मोननाय जादों ओमफ्राय बिदि मोजाङै जिरायनो टाइम पास खालामनाय जायाखै बिराद गाज्रि आङो बिथां फैनायनिफ्राय दुगा जानानै थादों आरोना ओमफ्राय सानबायबो आङो बिथाङालाय मा मास मोनसे थागोन 15 दिन थागोन थांखागोन बिनि उनावनो आरो लोगोजों नङाबा सोरथो दंबावो आहालाय ग्रोब बेनोखा नामा गिदिं गिदा बेयावनो ग्रोब जाहैखागोन ओंखायनो बे मास मोनसे 15 दिनफोरखौ बेखौ इगनर मारिथ'दो आङो एसे थाथ'थों बियो एसे दसेल' लोगो मोननाय जादों आरोना बेबायदिनो ओमफ्राय बेस्रा गाइखेरबो गैया माबा गैया साहा मोनलोङाखै ओरैनो फैथारबाय आं लोंखादों न'आव लोंखाबाय बारा लोंनोबो हायाना गाइखेर आङो गेस जायो थिग नङा मानसिया बेहा मालाय गेस जायो मेंग्लियो होननानै हामोबो ओमफ्राय आंहा एकदम अखाजेर गेसा मेंग्लि हामा नै माबा गस्लाबा जिलांसैसो थोन 32फ्राथ' नै गैला नै बारा होनबायसिनो आङो 40-50 नाम्बारसो गानहैनांसिगोन आरोना थैसिगोनसो आरोना गावनि बोरायनो फन हरबाय आरो ओमफ्राय बिसोरनि बोराय आंखौ मादै जायो नालाय जाहा बेखौ बिहामजोसो जायो आरोखि आंनि नाम्बारजों हरबाय नालाय बिस्रा हेल' मादै होनगासिनो गावनि बिसिखौ आरो नङा दा बिसियासो लाफानो मोनाखैना आङो जारलासो बेस्रा मादै बिमानैखौ बेस्रा मानो फन हरदों सानदों खोमा एखे मादै आरोना मिनिनायसै बिसिया आरो जों फनखौ लाबोआखै फन हरबाय थाबा दा बहा थांखो बहा माखो साननानै फन हरबाय थाबा टेनसन जागोन होननानै आंनि मबाइलजों खिथाहरनो थाखाय फन हरदों नालाय बेखौनो एखे आंखौ हरदों साननानै मादै हेल' मादै मा जाखो मादै जारलाहाय जुनारफोर जोंनाबो गथ'नाफ्रा ओमफ्राय ओरै नै गाइखेर गैयाबाबो लाल साहा फुदुंना आखायाव लाबाय आरोना एसे हाइजें देनानै होदों आङो बेजोंनो एसे लाल साहा लोंसै गाइखेरानो गैया सिबाय दहाय फुङाव एसे मोनलोंगबाय जोङो आदारा ओमफ्राय दिनै बायाबाबो बेनो गथ'फोरनि थाखाय बे दालि एसेबाबो दालि ओमफ्राय नै लगायलाबायनायसो आलुजों जोगोनार भाजा हाख्लाब जाखोन्दा फ्राय ओरै दङ मान्दे नै हेल्प खालामदो नोंथां मान्दे एवगोन ओमफ्राय पटल थाइथाम फिसालानो एवगोन आरोना बेनोसै मिरामिस आरोना मैयाबो जादों मिरामिस बेसेबां बेदर जाबाय थानो एखमबा बेदर जानायानो जाखायो ओंखायनो मिरामिस साया जाबाय आंना लुनानै लागोनसै नों लोङा ना फिफा लोंला जोंहा लोंसै आलासि बिथांमोना थांनो ओंखारबाय जोंना ओमफ्राय दोनलांग्राया नै सिबाय बिजानि सेनेल गानलायनायसो आरोना ओमफ्राय स्टिफेन टेबना होसोलायबावनाय हनै गेन्जिया बल मा उदै थुदै सोलाबाय फिसा गोनांफोरनि बिमाफोरा एसे बेबस्था खालामना होआबालाय अबावथोबाव ओरै जंगलजोंसो बारस'बोदों आरोना ओमफ्राय आसोला आं बै खनसे थांनाया सर्टकाटा माथो ड्रेसफ्राबो मोजां गानना ओंखारोमोन ना लाजिनोबो ओंखारलायलाङो एसे
नों फोरलाब फोथाबजों बोरै लामा मोजांजों थांबावनो ओंखायनो सर्टकाटसो आंनाबो बिदिनो जायो नै ओरैसो थांगोन नो आजा गियाना बामजादो बैयाव हाग्रायाव बामजादो थांदो नै नोङो थांफाला दायो थांगोन मा दे फैबाथाय थांफानो नागिरो फैबाय दा थांगोन र' ओंखाम संसै जोंहाबो मानसियावबाय बाजैया मा संनानै जाहैग्रोनोसै जोंहाबो जानोसै ओमफ्राय दायो गेलेगोन फै बिदिनो थांलाय फैलाय बामजादो बिमाजों बाजा बामजाबावा नै बाजाबावा ओमफ्राय बेहा मा जाबाय नै दा हरफा जागोनबो आंजों थांला मा थांला दिबौ थायो दिबौ नागिन थांदो होनबा बाजै फैदो जि नाहरबाय थाबायहाय नै आन्दाज जाजासिम नाहरसिगोन ना मासिगोन बेलाय थांबायलै मादैया फैदो ए भगबान बेहाबो बामजायाबो बाजैयाबो जा अख्रा समब्रा समब्रि बिसिना एसे देरसिन जोंना एसे उन्दैसिन आरो जाबाय मा ना जाबाय थांबाय आदाया थांबाय जाबाय थ' अके न'आव थांसै थ' एबार न'आव थांबावलासो थैगोनहाय गोलोमफ्रुजोब्बाय आङो सान्दुं गैयाबाबो अबाय थांफानो बिदा सेन्देल गाननानै आं ओरैनोसो सिगिदोंमोन हनै नुमारबायनो नागिनखौ मा एफा लामा गोलावजों थांदो फैदो आजा फैदो थैगोनहै फैफिननांबायसो बिमा फिसा उल्था गिदिर ना फिसा ओइथ' दालाय माथो थांजाखाया मावग्लुंलांलायदों जाहैदों जे दं नालाय सोंथेनाय जारलाहाय ओरैनोसो बुंलाबायदोंमोन नागिन नुगिन नंमारगौसो ओंखारमारबायसो दंखायो दंनाया थेवबो लोगो मोनफेराखैमोन आरो जारलाहाय नांला लामा गोलावनो थांदो ड्रेसखौ लाजिनानै लाबोला उल्था फैफिनबाय गिनानै एथ' गोलाव ओरैहाय माबाथारदों ओरै जानांथारदों थांदो लामा गोलावनो थांदो लासैनो आइदै उफ जारलाहाय ना फिसा गोनां ना खारख'नो हायो ना माख'नो हायो दा ओरै थैदो फुसबाथाय सब रेडि सनाफोर एवनांसिगौल' बिस्रानो हास्रांनानै दोनजोब्बाय आरोना नै होनोसैल' आङो पटलखौनो बहायनानै लाग्रोबाय सनाफोर बे फारि खामसै दहाय फुङाव रिथा अखा हानानै ओमफ्राय दा सान्दुं दुंलायबाय आरोना गरम मोनलायबाय बिस्रा फुङावनो न'आव थांनो होननानै प्लेनिं बानायदोंमोन गामियावहाय फिसाज्लानो मुलि लायना होखांनानै आरोना मोनायावनो लोमजानानै थादों गथ'आ जारलाथार थान्दा लोंनाय जानाय ना दासान्दि एकदम दुंखावनानै थादों आरो मानसियाहाय स्कुलाव थाङासै ओंखायनो ओमफ्राय न'आवबो एथबां हेभि खामानि गैया दासान्दि थांबाथ' खामानिया मोनफा मोननै ओंखारो थेवबो बिदि इसेबां मावथारनांगौ बिदि खामानि गैया आरो ओंखायनो बेयावनो दंथ'यो नङाबाथ' बेनो आनलिमिटेड थांनायसोमोन आरो साननैजों सानथामजों खामानि फिसा थाबानो उरायलांनाय फुङाव फिसाज्लाखौ स्कुलाव दोनखांनाय लोगो थांनाय ओमफ्राय मोनायाव माने सफैखायामोन आरो ओमफ्राय एबार एसे खम जादों खामानिबो गैथारा हिसाबै थांथ'वासै आरो अब्लाबो जि थाङाखै थांगोन बियो गाबोनफोरनो जेने थेने जानो हाबाय जाब्रा स्टाइलनि आरोना सान्थियैथ' मालाबाबो मोनजाखायानोसै बे सेलाय बेलायानोसै आरो ओमफ्राय सासे आगैना सानै आगैया होनदोंमोन फेमिलि जानायखौ मानो देखाया आब' होननानै फेमिलि जानायखौ देखायबाथाय जों जानायखौ नुबाथाय सोरबा आगैमोना आब'मोना ओंखामखौनो खदाय नङा आरोना ओरैबादि लेथेर फेथेर खालामो होननानै आरो दा बुंसै दिनै उन्दुनायाव जाखोमानो सानदोंमोन खुरखांदोंल' आङो लगे सिखारफाबायानो बे सिस्टेमनिसो आरोना ओमफ्राय बिनि दालि हानहरलाय बैनि लेबु हानहरलाय बैनि भाजा गावनिखौ हरलाय बैलाय लेथेर फेथेर आरो बबेथिं केमेरा दोननो बबेथिं मानो बबाव मबाइल खालामनो बबाव ब्लग खालामनो ओंखाम जानाय समावहाय गैया जाया माबार मग'गाबासो जालाबायनांगौ आरोना फिसाफोर गोनांना बिदिनो जायो सोरनाफोर आरोना ओमफ्राय जेबो बेदर फिसा गैयैखायनो लोगोखौबो ओंखाम जालांनो थिनासै आङो आरो गावहाबो मालाय बुट सोमनाय मा सोमनाय दंखायोमोननो संनानै जाहैसै होननानै थांबाय आरो बिदिनो ओमफ्राय आंबो जाखां लोंखां लुस्रब मिलायनायनि उनावसो ब्लग्सखौ लाफिननाय जाबाय आरोना जाब्राखौ फोसाबाबानो बोरै ब्लग्स बानायबाय थानो जायोना आरो आं ब्लग्स बानायबाय थाबाथाय आरो बिफाया हारसिं फोसाबबाय थागोन मोजां मोनाना सनाफोर बेबो नायनानै थानो हाया आंबो नायनानै थानो हाया ओमफ्राय अब्लाबो सनाफोर आङो मालाबा जानायखौ देखायगोन आङो मा स्टाइलनि आरोना बिसास खालामाबा ओमफ्राय बिदि सेरे बेले जाबासो फिसाजोआबो ओंखामफोरखौ बागा बागा जाफायो आरोना ओमफ्राय हारसिं एक्सट्रा दौबाथाय जानोबो बागागारो जायाबो होनगारो ओमफ्य सेब जागारदों दिनैबो होमबासो मोजां मोनो नालाय ओंखायनो लेथेर फेथेरालाय मा फोसाबबानो साफा जागोन होननानै जों ज' जाफायो आरो सनाफोर
ओमफ्राय सनाफोरा नोंसोरनो ओरैबायदि मोनसे बुस्थु देखायनो नै नायदो ना आंनियासो आखला गाज्रि ना मा होनबावनांगौथाय नै हायदै ओमफ्राय बे साहा फुदुंनाय दागोआ जाहैबाय सनाफोर भले बाबानाव दै लुनानै फैखांनायनि उननि आरोना आं जे दै लुनाय ब्लग्सआवहाय होनदोंमोन साहा फुदुंनानै लोंनोसै फिसालाखौ स्कुलाव हगारखांनानै होननाया बे बुस्थुआ बिदि अबस्था जादों आरोना आंना सनाफोर माने साया जाखांबायमोन गोदौगासिनो दङमोन ओमफ्य फिसाजोआ जानो उन्दुनो होननानैनो आं माने बेखौ बुरखायग्रोनांदों आरो बे बुरखायनायावनो आं सादै जाननानै दोनदों बेखौ बारा ध्यान गैला साहा दङ होननानै बिफानोबो खिथाखादोंमोन साहा फुदुंदों आं होननानै र' दा लोंगोन होनबाय बेबो फिसाजोखौ फुसायनाय फावैनो बोराय बुरै मा सावरायखो माखो गोदै गोबाब गोखा गोखै मा सावरायखो गेसाव जे साहा जानानै दङ ओरैबायदि बावबाय आरो माने सानैबो उनाव मल मोदोमबाय थाबाय गाइखेरनि साहासोमोन लिकुइडबो नङामोन मा मल मोदोमबाय थाखो होननानै उनाव फट खरे दुब्बो सिखारबाय आङो फिसाजोखौ माने गाइखेर दौबाय थानायनिफ्राय आरो नायफैबाय मालाय कालिया जानानै दं आरोना बेबायदि अबस्था जादों माथो खालामबावनो जानायखौलाय सोरजोंबाबो जायोना आंजोंल' नङा बियो माने माबा मोनसे खालामनानै मानानै बावखायो मानसिफ्रा बयबो माजे समय आरोना गाइखेर खामथाबनाय मानाय गोबां खिथाखायो लोगोफ्राबो मालाबाथ' स्कुलाव दोनबोनायाव गाइखेर जानानै दोनबोनानै बावनानै थांफिनलायनानै खामथाबनायखौसो मोनहैयो होननानै खिथायो आरोना ओरैबायदि बावनाय माने थैनायनि समान जोंबो बोराय बुरै सानैजों रायलायबाय थाबाय सुख दुखनि खोथा रायलायबाय गैला उनावहाय दा ओमफ्राय मैयानिनो सोमहाब दोनदों आङो खाराना ओमफ्राय बुस्थुआ फटखरियानो लासै फुख'बाय थानोसै आरोना टाइम लाखासिगोन दिनै एसे गाबोन एसे फुख'लि माने साफाय खालामनानै लानोसै आरो बेनिफ्राय सनाफोर माथो होनना बुंबावनो आङो ब्लग्सखौ बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन जेबो शेयार खालामलागियानो गैखाया दैलि ब्लग्स हिसाबै आं मोनसे ब्लग्स बानायबाय लोगो फैनायजों जाबजों नङाबा आं ओरैनोसो गोदोनानै दंमोन आरो लोगो फैबा बादावलायनायसो बेबो फन हरा माबा फैनायसो खुनु टारगेट गैयामोन फैनायनि बेनिखायनो आरो सोरनाबा जायफोरा आंनि बेखिनि जाबा टाइपनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलां आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय बिराद दिगदार